खुलुमबाय लोगोफोर आंनि एसपिकेसन इउटुब चेनेलाव दिनैहाय आङो नोंथांनि सिगाङाव आङो मोनसे गोनांथार भिडिअ लानानै फैदों। बे गोनांथार भिडिअआनो जाहैबाय दानि जुगावथ' जोंनि ओंखाम संनाय माबा मोनसे साहा फुदुंनाय मानाय बेफोराव जोङो गेस नङाबानो जायाना। दा बे गेसखौ जोङो दा मोननो थाखाय दा मा खामानि मावनांगौ आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ लाना फैदों। नोंथांमोनहा जोबजासिम नायोब्लासो बुजिगोन। अन्नानै नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा आङो मेन खोथायाव फैनोसै। जोङो गंसे गेस सिलिन्डार बख'नोब्ला जोङो दा सिगांग्रो जों मा खामानि मावग्रोनांगोन। दा गिबियावनो जोङो नोंथांनि जुदि गेस पासबुक बे कन्जुमार नाम्बारजों नोंथाङा जुदि आधार कार्ड लिंक एबा KYC फिंगारप्रिन्ट बानायाखैब्ला आरो बेजों लोगोसे नोंथाङा जुदि गेसखौ बुकिं खालामाखैब्ला आरो बेजों लोगोसे नोंथाङा जुदि सेफटि खालामाखैब्ला नोंथाङा दा गेसखौ मोनला। दा बिनि थाखायनो नोंथांमोनहा बे खामानिखौ सिगांग्रो मावग्रोनानै लाग्रोनांगोन। नोंथाङा KYC होग्रोनांगोन। KYC आ जाहैबाय आधार कार्ड सोनांगोन, पासबुक आरो आधार कार्ड लिंक थानांगोन। लोगोसेनो नोंथाङा बे पासबुक आरो आधार कार्ड होखांनायनि उनाव नोंथाङा आसि थुनांगोन आरो फिंगारप्रिन्ट खालामनांगोन। अब्लासो नोंथांनि KYC आ गेवगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथाङा दा बुकिं खालामाबा अबेबा गेस अफिस आरो गुदामाव थाङोब्ला नोंथाङा गेसखौ बुकिं खालामाबा दा मोनला। आरो बेजों लोगोसेनो दा लास्टआव मा जाबावखो, नोंनि गेसआ माबायदि दङ, नोंनि पाइपफ्रा माबायदि जानानै दङ, माने नोंनि गेस बाहायनाया माबायदि गिथावना ना मा, बेनि सोमोन्दैनो नैबे सेफटिया बेखौनो बुंदों। माने नोंनि न'नि गेसफोरा सखा आरो पाइप बेफोरो लिकफोर जाबाय नामा, माने बेखौ सेफटि फिलआप खालामनानै हरनांगौ आरो। दा बे सेफटि खालामाबा नोंथाङा दा गेसखौ मोननाय नंला। लोगोसेनो प्लास नोंथाङा मबाइल नाम्बारखौबो होफाथारनांगोन। नोंथाङा गावनो गाव नोंथांनि मबाइलजोंनो कन्जुमार नाम्बारखौ होनानै बुकिं खालामनांगोन आरो। अफिसियेलि नोंथांमोननि माखासे गावबागाव डिस्ट्रिबिउटर गावबागाव कम्पानिनि नों अफाय लायो बेनि मबाइल नाम्बार होखादों, डिस्ट्रिबिउटर कड होखादों। दा नोंथाङा बे नाम्बाराव थुनानै बुकिं खालामब्लानो नोंथाङा गेसखौ मोनगोन आरो। लोगोसेनो सिगां आं जा खामानि मावनो थिनदों बेखौ मावनानै लागोर। नोंथाङा KYC होगोर, फिंगारप्रिन्ट होगोर, लोगोसे सेफटिखौबो मावफुंनानै लागोर आरो। अब्लानो नोंथाङा गेसखौ मोनबाय थागोन, बुकिं खालामब्लानो मोनगोन आरो। बेनोसै लोगोफोर, अब्ला दिनैनि भिडिअआ बेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।